बबेनि ओमफ्राय भुटाननि So guys, आं नोंथांमोननो बुंनानै दा जेसेबांखिनि आवगायलांगासिनो दं एसेबांनो मोजां आं भिउ मोनगासिनो दं जेसेबांनो हारसिं थानाय जायगा मोनना एसेबां बारा मोजां नाङो आरो नोंनियाबोथ' बेजाय बारा गोजान गैलाना Hey guys, welcome back to my channel and another vlog. So guys, आं नोंथांमोननो बुंनानै दा दिनै क्रिसमास दिनै 25 डिसेम्बर बेनिफ्राय आं दा आयंमोननाव दंना बिसोरनि खाथियावनो गिर्जा दं दा बेयाव दिनैथ' क्रिसमास नालाय आंथ' फार्स्ट टाइम आङो दिनै दा थांना फैदोंसै माने दिनै बेयावनो आङो क्रिसमास जालांनो होननानै थालांखानाय बायदि जाखाबायबो आरो जाय दं आदा ओमफ्राय जों दा सानैजों थांगोन बेनिफ्राय आयंमोनाबो दङ बे बारा गोजान नङा गिर्जाया खाथियाव आं दिनै फार्स्ट जागोन आंना माने क्रिसमास जानाया आगोलावथ' जोंनिथिंजायथ' आं मोनजाफेराखैना आरो जोंनिथिंजाय बहुद खमबो दं ओमफ्राय दिनै आयंमोननाव फैनानै माने जालांनोसै आरो नायदेनसै क्रिसमासखौ स' गाइस दा आङो चार्चनि लांगोनायाव सफैबाय ओमफ्राय मैयाबो मोनायाव प्रग्राम दंमोन ना फैदोंमोन आङो ओमफ्राय ब्रादार बेयाव गासिबो ख्रिस्टानानो गोजाना बांसिन बुंनाय बायदिब्ला बे गामियाव ख्रिस्टान ना दा आङो हाबैदोंसै बेयाव गामियावनो थायो तथापिও He wants to give you the peace in your heart. So guys, दा आङो क्रिसमासबो जाखांबाय बेनिफ्राय डे 2 दिनै आं दा ओंखारलांदोंसै ब्रादार फैदों आंखौ लानो थाखाय बेनिफ्राय आङो दिनै आयंमोनखौ लास्ट बिदाय होलांदोंसै आरोना दा आं नोंसानिबो थांदोंसै नालाय बेयो आंनि आयंमोन दाखालि आइया खाथिनिफ्राय नुवाखैनो बेनिखायनो खाथिनिफ्राय ला भिडिअखौ होननानै बुंगासिनो ओंखायनो आं मोजांनो देखायखादोंसै आयंखौ ना बेनिफ्राय आयं दा खबर मोजांबा आं उनाव फैफिनदोंसै मालाबा ना ओमफ्राय बे जाय दं आदा बयनिफ्रायबो देरसिन ओमफ्राय आरो बे जाय बाजै दंमोन बाजैया दा न'आव थांथ'ना दं बेनिखायनो आं देखायथ'ना नंला बे जाय आरो आंनि आदा आंजोंनो समान जाहैयो आरो दा आइया न'खौबो नायनो होनना बुंदोंमोन ना आं देखायना होखादोंसै आइया आंनि भिडिअ नायबाय थायो दे सानफ्रामबो दा नै 360 गिदिंनानै देखायखादोंसै आरो आं बेनिफ्राय थांबाय थादोंसै दा बबेयाव थांनाय जायो दाबो जेबो प्लेनिं खालामनाय जायाखै दा बेनिफ्राय ओंखारलांबासो दा मिन्थिसिगोन आरो दा बबेयाव लाङो नै जोंनि आसोला चलो निकलते है भाई औ दे आयं दे मालाबा फैफिनगोन आं दे मोजां नांबाय आरो बेजाय नै सानै दङ न' सेरनिनो जादोंमोन फिसा किउटथार So guys, बेरायनाय मानायफ्रावथ' गोबां फैसा नांगौ जायोना स' बेनिखायनो नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशननि सायाव बुंनानै जायनि नामा जाहैबाय रमिनेबल स' फार्स्टआव नोंथांमोना बेखौ जेब्ला डाउनलड खालामना रेजिस्टार खालामगोन ना अब्ला बेयाव 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनोबो इनकाम खालामनो हायो लोगोसे बेयाव शपनि अप्शनबो दं नोंनो जेसेबांखिनि रां नांगौ नोङो रिसार्च खालामना लाबानो जाबाय बेयाव गोबां गेम दं बेनि गेजेरावनो नोंथांमोननो ड्रागन भार्सेस टाइगार गेलेना देखायदेनसै गाइस दा नोंथांमोननो प्ले खालामनानै देखायबाय फार्स्टआवनो आं 400 होखाबायानो बेयाव आरो आं बुंखानि जायबा गोदान मानसिना एसे खम होना लाबानो जाबाय मानो होनना बुंबाथाय बेयाव गोबां रिस्क थायो सोरबा गोदान मानसिफोरा रोङा अभार होना लायो नालाय स' फार्स्टखौ आङो मोनबाय लोगोसे आं एबार 500 होदोंसै सेकेन्डआव एबार आङो टाइगाराव होगोन बायदि जागासिनो अके एबार खेबसेयाव टाइगाराव होदों 500 नोंथांमोना नुखादोंआनो बेयाव जुदि मोनोबाथ' थिगानो आरो मोनाबाथाय थांगोन आरो 100 रुपिसनिफ्राय अके एबारनि रिजाल्टआबो मोजाङानो लोगोसे बेयाव डेसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय स' गाइस दा जोङो प्लेनिं खालामदों भैरबकुन्दआव थांनो दा पिकनिक जानायनि सिजन ना बेनिखायनो माने बयबो पिकनिक प्लेसाव बेरायहैयो दा जोंबो दा 26 डिसेम्बर दिनै बेनिखायनो दा पिकनिक प्लेसाव एसे बेरायना फैदों जों सानैजों लाना थांसै इखो लोंनाय सोंनाय गैया खालि बेरायनाल' फैनाय जों लोंखाया आंनि पियर मानो So guys, दिनैसो फार्स्ट टाइम फैदों खालि मबाइलावल' नुबाय थायोमोन दिनै फार्स्ट टाइम नुफैबायबो बेनिफ्राय बे लकेसननि आङो नैबेजों थानानै मोनसे फट' लादोंसै मानो होनना बुंबाथाय फट'थ' मोनसे लाथारनांगोन ना होमबासो फैदो होननानै
मेन भिउ पइन्टआ बेनो आरो ओमफ्राय पार्टि जानायफ्राथ' नैबे जाय बारा मानसि गैया दिनै आरो बर'फोर बिराद खम नुदों दस्रा जायगानिफ्राय फैजोबदों नामाथाय बांसिन लकेल खम लकेलाथ' थांलाय फैलायसो नालाय डाइरेक्ट ओरै माबाना फैखाया खना खना थागोन आरो बिसोर बहायबा बहायबा नोंथ' लकेलनि ना लकेल जोंनि थांलाय फैलाय खालामबाय थानाय दिनै फार्स्ट फैबाय आरो मिन्थिया आरो मालाखो सौफैबावो बेयाव माने डाइरेक्ट थांलाय फैलाय खालामबाय थानो हायाना जोंनाथ' गोजान गोबावजोंसो आरो दा नेक्स्ट टाइमावबा माला सौफैयो बेसेबांबा बोसोरनि उनावबा स' गाइस दा जों बेनिफ्राय थांबाय थागोनसै ओमफ्राय भुटानाव एन्ट्रि खालामनो मोनगोन ना मोना ना मोननो हागौ ना दा नायदोंसै जुदि लागा मोजांबाथाय दा जों ससे हाबना फैदोंसै आरो ना बारा गोजान थाङा आरो रिटार्न खालामफिनगोन दा जों बे जायगानिफ्राय जों थांथ'दोंसै बारा एसेबांखिनि नायनो जायगाबो गैया खालि मबाइलाव नुबाय थायोना मोनसे गोसो जायो आरो ओं बे दा जाबाय आंनि थाखाय आरो मेन भिउ पइन्टआथ' बेनोखा फट'बो लाबोबाय आं बेयाव स' गाइस भुटाननि लामा सफैबाय खिन्थु हाबनो होगोन ना होआथाय मिथिनाय नङा डाइरेक्ट नांजाबखानायसो भैरबकुन्द'जों दिनैसो मिथिदों भुटानावथ' हाबदिया दा बेखौनो जाना लानोसै मानो होनना बुंबाथाय जोंना दा खोथाखौ आं मानि थाखाय जोङो थांदिया दा जाना लाग्रोदोनोसै बेखौ बबेनि ओमफ्राय भुटाननि भुटान रायजोनि नामा मोजां मोजां हरलै एसे सातसा भुटाननि कमला भुटान का कमला खाएगा अभी भुटान रायजोनि दा फार्स्ट टाइम जाना नायदोंसै दिनै भुटान रायजोनि मानसिखौ मिथिगौब्रा आंबो बेयो अरुणाचलनि होनदों ओमफ्राय बेयो भुटाननि दै ओमफ्राय बे गेटखौ बारनाय लोगो लोगो आसामनि धनस्रि जाहैबाय बिराद गरम ओमफ्राय आं नोंथांमोन बुंनानै दा आं हेलमेट गानना दंना सान्दुंआ ब्ला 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 जोंगासिनो उपाय गैया दा स' गाइस आं नोंथांमोननो मोनसे देखायग्रोनो लामाखौ बेयो ना दा जोङो ससे अरुणाचल हाबनानै आरो बे आसाम ना आसाम बिराद भैरबकुन्द'नि बै हाजो जायबा बायखोन्दा हाजो नुदोंना भैरबकुन्द'आव बेनि उनथिंजाय जायो आरो बे लकेसनाव अरुणाचल फिल फैदों आया बिराद गुसु गुसु बारबो आरो माथो स' गाइस आं नोंथांमोननो बुंनानै जेसेबांखिनि आङो भैरबकुन्द'खौ माने पिकनिक प्लेसखौ नायनानै जेसेबांखिनि मोजां नांदोंना बेनिफ्राय बांसिन मोजां आं बे लामाजों फैनानै मोजां नांबाय आं दा नोंथांमोन आं भिउखौ देखायहरनि र' बे जाय अरुणाचल ससे थांबाथाय बै लामा नुदोंना ओमफ्राय हाजोफोरखौ नाय पुरा जोमै नांजोबनाय जोंनिफ्राय जोंना हाजो दंब्लाबो माने कार्बि आंलंआव हाजो दंब्लाबो एसेबांखिनि गोजौ हाजो गैया दे जेसेबांखिनि नैबे जाय फैनानै नुदों आङो पुरा बे साइडना जोंना माने एसे स्लपिं जायो ओमफ्राय बेना खिन्थु पुरा जायगानिफ्रायनो सिदा खारो हाजोफ्रा ना बेनिखायनो लेन्डस्लाइडबो बारा जायो खोमा बिराद जायो डाइरेक्ट नुहुरखायो मेगनजों नायबाथाय ना ओमफ्राय लामायाबो खिन्थु ओरैबायदि टार्निं मा बुंनो आरो टावां थाङो बबेजों बेजोंनो ना बेनिफ्राय भुटानाव दहाय थांदोंमोन खिन्थु मोननैसो प्रब्लेम जाबाय जोंनाव माने लाइसेन्सआथ' आंनाव दङ खिन्थु आङो प्रिन्ट आउट खालामना लायाखै दाखालिबावैसो मोनदों नालाय ओं माने आं मबाइलावसो देखायदोंमोन मबाइलाव देखायबाथाय जाथ'नाय नङा नोंसोर बेरायनानै हाबलां होनदों बेरायनानै हाबलांनो मोनो खिन्थु आङो इसेबां बेरायनो हायाना बेनिखायनो आङो हाबला दे होननानै फैफिनबाय गेटनिफ्राय नङाबाथ' हाबलांनाय जागौमोन जुदि जों स्कुटिखौ लांनो मोनबाथाय स' गाइस दा जोङो लामा ससेयाव लाखिथ'बाय मानो होनना बुंबाथाय ब्रह्ममोना मोनसे खबर होदों जोंनो माने लामा ससेयाव मैदेर ओंखारदोंनो मासे ना मानैमोनलाय मानै बेनिखायनो ब्लगाव नङा जेनेबा दा साइड जानानै लासै थांगोन आरो थिगानो जादों खबर होनाया जों मोजांखौनो मोनबाय दा ब्र'नि न'आव थांगोन जोङो ओमफ्राय साब्रै फैदोंमोन ब्र'आ थारायबारि होनदोंमोन ना आं जायबा दासो बेनिफ्राय थांना फैखांबायना बे गामिनिनो बे खाथिनिनो आरो जेखि जाया दा जों ब्रह्ममोनखौ बिदाय लाना थांबाय थाजोबनोसै ना
So guys, आं नोंथांमोननो बुंनानै नि दा जेसेबांखिनि आवगायलांगासिनो दं एसेबांनो मोजां आं भिउ मोनगासिनो दं जेसेबांनो हारसिं थानाय जायगा मोनना एसेबां बारा मोजां नाङो आरो नोंनियाबोथ' बे बारा गोजान गैलाना दा आङो बिसोरनि गामियाव थांदोंसै ओमफ्राय दा माने मा बुंनो आरो आङो बुंनो राव गैया ओरैबायदि जायगाफोरा बेफोरावसो बेफोरबायदिसो जानांगौ जेसेबांखिनि टाउन सहराव बेरायना जेसेबां मोजां नाङोना बेफोरबायदि हिल्स एरियायाव बांसिन मोजां नाङो ओमफ्राय नै लकेसना दा सानजों माजों आं फट' लादोंसै बेयाव मोननैसो ओमफ्राय इन्सटाग्रामावबो होगोन नोंथांमोना इन्सटाग्रामखौ चेक खालामाखैबाथाय एक्सट्रा इउटुबार 77 लिरना नायबानो जाबाय आङो साइडआवबो होनानै होखागोन आंनि इन्सटाग्रामखौ